अनजालु फरायसाफोर दिनै जोङो नंगुबै अनजिमाफोरनि मावथोंनाय मैयाहाय एसे बुंदोंमोन दिनै लिरदिन्थिनानै बेनि गासिबोखौ फोरमायथिनो लादों। अनजालु फरायसाफोर सिगांग्रो आं नोंसोरनो गाहाम हामलायथि होबाय गोसो होनानै नाय गोसो होनानै सोलो अब्लासो जोङो रोंनो हागोन। दिनै जोङो नंगुबै अनजिमाफोरनि मावथोंनाय बेखौ जोङो रायज्लायफिनो मैयाहाय जों नंगुबै अनजिमा हांखो नंगौ अनजिमानि सोमोन्दै जोङो मैया गुवारै रायज्लायबाय जों बेनि नंगुबै अनजिमाफोरनि मावथोंनाय अपारेशन्स अन रियेल नाम्बार्स। नंगुबै अनजिमाफोरनि मावथोंनाय नंगुबै अनजिमाफोरनि मावथोंनाय दाजाबनायाव थास्लायनाय आखु loss in addition दाजाबनायाव थास्लायनाय आखु दिन्थिनाय आरो मोनसे सानजाबनायाव थास्लायनाय आखु दिन्थियो। Commutative loss in multiplication ini महरा अनजालु फरायसाफोर जोंनि नंगुबै अनजिमाफ्रा
दाजाबनायाव थास्लायनाय आखु दिन्थियो आरो बिनि नंगुबै महरा जाबाय मा ए प्लास बी समान समान बी प्लास ए बेयाव ए आ आगसिथिंहाय सिगाङावमोन बी आ उनावमोन खिन्थु बेयो मा जानानै फैबाय बिसोरनि जायगाखौ सोलायबाय बेखौनो जों थास्लायनाय आखु होनना बुंदों बी प्लास ए सिगाङा उन आरो उना सिगां बे जाहैबाय दाजाबनायाव थास्लायनाय आखु जेरै जोङो जेरै बिनि बिदिन्थिखौ जोङो नायदो जोंनि नंगुबै जेनाखि थास्लायनाय दाजाबनायाव थास्लायनाय नंगुबै अनजिमाफोरनि दाजाबनायाव थास्लायनाय महरा जेरै ए प्लास बी समान समान बी प्लास ए सिगाङा उन जादों आरो उना सिगां जादों थास्लायदों बिदिन्थि महरै जोंनि नंगुबै अनजिमा 3 दाजाब 4 समान समान 4 दाजाब 3 बेयाव 3आ सिगाङावमोन खिन्थु बियो थास्लायबाय मा उनाव थाहैबाय 4आ उनावमोन बियो सिगाङाव थाबाय बे थास्लायनाय आखु दाजाबनायाव नंगुबै अनजिमाफोरनि थास्लायनाय आखु थिग बेबायदिनो नंगुबै अनजिमाफोरा सानजाबनायावबो थास्लायनाय आखु दिन्थियो जेरै बिनि महरा ए सानजाब बी समान समान बी सानजाब ए सानजाब बी समान समान बी सानजाब ए बेयाव ए आ सिगाङावमोन आरो फारसेथिं ए आ उनाव थांबाय जायगाखौ सोलायबाय थास्लायबाय आरो बी आ उनावमोन बेयो मा जाहैबाय सिगाङाव थाबाय नैबेनि थास्लायनाय आखु होनना बुंदों बबेबा लिरगिरिफोरनि बिजाबाव जों बेखौ थास्लायनाय होनालासिनो फारि सोलायनाय आखुबो होननानै मोनो बेनिखायनो जों फारि सोलायनाय आखु आरो थास्लायनाय आखु अनजालु फरायसाफोर बे एखे ओंथियानो जेरै जोङो सानजाबनायाव थास्लायनाय आखु दिन्थिनाय बिनि महरखौ जों बी इन्टु ए इन्टु बी समान समान बी इन्टु ए जों मोनदों बिनि बिदिन्थि महरै बिनि बिदिन्थि महरै जों लाबाय मा 3 सानजाब 4 समान समान 4 सानजाब 3 बेयाव 3आ सिगाङावमोन फारसेथिं उनाव 3आ उनाव थांबाय आरो 4आ आगसिथिं उनावमोन बेयो आगदाथिंहाय सिगाङाव थाबाय बिनि जायगाखौ सोलायदों बेनो फारि सोलायनाय एबा थास्लायनाय सानजाबनायाव थास्लायनाय आखु दिन्थियो थिग बेबायदिनो अनजालु फरायसाफोर जों आरो फाखोसे आवगायबावनि बे जाहैबाय मा जोंनि नंगुबै अनजिमाफ्रा थाजबथाय आखुबो दिन्थियो आरो बे थाजबथाय आखुआवबो दाजाबनायावबो थाजबथाय आखु दिन्थियो आरो सानजाबनायावबो थाजबथाय आखु दिन्थियो नायदिनि रिफै लिरनि एसे नंगुबै अनजिमाफोरा दाजाबनायाव थाजबथाय आखु दिन्थियो associative laws in addition अनजालु फरायसाफोर जोंनि नंगुबै अनजिमाफ्रा दाजाबनायाव थाजबथाय आखु दिन्थियो एसोसिएटिव लस इन एडिशन बिनि नंगुबै महरा जाबाय ए दाजाब बी आन्डार ब्रेकेट प्लास सी आगदाथिंहाय ए आरो आलादा जाबाय उदां जाबाय ए दाजाब बेंखननि सिङाव बी दाजाब सी बे जाहैबाय दाजाबनायाव थाजबथाय आखु दिन्थिनाय बिनि बिदिन्थि हिसाबै जेरै 2 दाजाब 3 दाजाब 4 समान समान 2 दाजाब 3 दाजाब 4 नायदो अनजालु फरायसाफोर
बेयो दाजाबनायाव नंगुबै अनजिमाफोरनि दाजाबनायाव थाजोबथाय आखु दिन्थिनायनि जिनिखि महर a प्लास b बेंखननि सिङाव बाहेरायाव प्लास c आरो समान समान a बे उदां हारसिङै प्लास b प्लास c जेरै जोङो नंगुबै अनजिमानि जिनिखि दिन्थिनाय बेयाव नायदो 2 आरो 3 जों बेंखननि गेजेराव दाजाबदों बाहेरायाव जा उदां जानानै दं दाजाब 4 समान समान दानिया 2 आ उदां जानानै थाबाय दाजाब 3 दाजाब 4 बे बेंखननि सिङाव अनजालु फरायसाफोर जों बेबायदि आखुजों जोंनि नंगुबै अनजिमाफोरनि जोंनि थाजबथाय आखुआ थाजबो बेखौ जोङो बेबायदि मोननो हायो आरो दानिया जों 4 नाम्बाराव फैनि ब्रै नाम्बारा नंगुबै अनजिमाफोरा सानजाबनायाव थाजबथाय आखु दिन्थियो associative laws in multiplication. बेनि महरा अनजालु फरायसाफोर नायदो नंगुबै अनजिमाफोरा सानजाबनायाव थाजबथाय आखु दिन्थियो एसोसिएटिव लस इन माल्टिप्लिकेशन बिनि महरा जाबाय a सानजाब b ब्रेकेटनि सिङाव उदाङै सानजाब c समान समान बिथिंहाय आगदाथिंहाय खिन्थु a आ उदां जाबाय a सानजाब b सानजाब c b आरो c आ बेंखननि सिङाव थाबाय जेरै बिनि बिदिन्थि हिसाबै जोङो लिरनो हायो बेयाव जोङो आं 2 3 4 लादों गुबुन गुबुन अनजिमाबो लानो हागौ सानखान्थियाव जों बिजाबाव सानखान्थि बिजाबाव जेरै मोनो गुबुनबो जानो हागौ बिदिन्थि हिसाबै जेरै बेबायदि होदों 2 सानजाब 3 बे बेंखननि सिङाव उदां सानजाब 4 समान समान दानिया 2 आ उदां जानानै फैबाय सानजाब बेंखननि सिङाव 3 सानजाब 4 बे जाहैबाय मा बे महरा जाहैबाय जोंना नंगुबै अनजिमाफोरनि सानजाबनायाव थाजबथाय आखु दिन्थिनाय थिग बेबायदिनो नंगुबै अनजिमाफोरनि आरो मोनसे 5थि आखुआ जाहैबाय मा जोंना नंगुबै अनजिमाफोरा रानसारथाय आखु दिन्थियो इंराजियाव जों बेखौ डिस्ट्रिबिउटिभ ल' होननानै बुङो बेनि महरा समान समान a सानजाब b दाजाब a सानजाब c जेरै जों बुंनो हायो 2 सानजाब 3 दाजाब 2 सानजाब 4 अनजालु फरायसाफोर जोंनि नंगुबै अनजिमाफ्रा रानसारथाय आखु दिन्थियो डिस्ट्रिबिउटिभ ल' महरा जाबाय a सानजाब b दाजाब c बेखौ सानफुङोबा जोङो a सानजाब b दाजाब a सानजाब c जागोन बिदिन्थि हिसाबै जेरै जोङो 2 सानजाब 3 दाजाब 4 जों बेखौ रानसारथाय आखुआव 2 सानजाब 3 दाजाब 2 सानजाब 4 जों बेबायदि फोरमायनो हायो अनजालु फरायसाफोर जोङो दिनै नंगुबै अनजिमाफोरनि जेनाखि मोनबा गाहायथार आखु दं जों बेखौ जोङो
रायलायबाय बिजाबाव आरो सानखान्थि बिजाबाव जेरै जोङो नांगौ बायदि नंगौ अनजिमाफोरखौ बेबायदि सानफुंनो थाखाय नोंसोरो नाजादो आरो जोङो माखासे आवगायबावनि जे जोंनि नंगुबै अनजिमाफ्रा मा होनदों नंगुबै अनजिमाफोरनि दिन्थिथि खान्थि दंबावदों एक्सपोनेन्ट्स अफ रियेल नाम्बार्स जों बेखौ सावरायनि नंगुबै अनजिमाफोरनि दिन्थिथि खान्थि लस अफ एक्सपोनेन्ट्स फर रियेल नाम्बार्स बेखौ दिन्थिनो थाखाय एबा गोहोनथि एक्सपोनेन्ट्स लाबाय अब्ला बिनि नेमफ्रा जागोन जोंनिया 1 नाम्बार अनजालु फरायसाफोर नंगुबै अनजिमाफोरनि दिन्थिथि खान्थि लस अफ एक्सपोनेन्ट्सआव जोङो ए बी एम आरो एन
बेखौ जोङो रग' अनजिमा हमना लाबाय बिनिनो ए आरो बि खौ जोङो हासा बेस हमबाय एम आरो एन खौ जोङो मा लाबाय गोहोन्थि एक्सपोनेन्ट्स एबा दिन्थिथि जों लाबाय अब्ला जोंनियाव नंगुबै अनजिमाफोरनि जेनाखि खान्थि जागोन से नाम्बाराव जागोन मा ए इन्टु एम ए इन्टु ए टु दि पावर एम इन्टु ए टु दि पावर एन हासाया ए आरो बिसोरनि गोहोन्थिया मोनसेना एम गुबुन मोनसेना जाहैबाय मा एन अब्ला मा जागोन समान समान ए टु दि पावर एम प्लास एन अर्थात गोहोन्थिफ्रा बेयाव दाजाबगोन ए टु दि पावर एम इन्टु ए टु दि पावर एन इज इक्वल टु ए टु दि पावर एम प्लास एन नैथियाव दङ जोंहा मा ए टु दि पावर एम डिभाइडेड बाय ए टु दि पावर एन अब्ला जागोन जोंनि नेम बायदियै एक्सपोनेन्ट्सनि नेम बायदियै दिन्थिथिनि नेम बायदियै इज इक्वल टु समान समान ए टु दि पावर एम माइनास एन थामथियाव दङ जोंहा गोहोन्थिनि सायाव गोहोन्थि थायो जेरैहाय इयाव इया हासा सिङाव एमाबो गोहोन्थि बाहेरायाव आरो एनाबो गोहोन्थि बे नेमाव जोङो नंगुबैनि जेनाखि दिन्थिथिनि नेम बेयाव मा जागासिनो दं ए टु दि पावर एम होल टु दि पावर एन इज इक्वल टु पावारा पावारजों गोहोन्थिया गोहोन्थिजों सानजाबगोन बेनिखायनो ए टु दि पावर एम एन ए टु दि पावर एम एन नाम्बार 4 आव ए टु दि पावर एम इन्टु बि टु दि पावर एम अर्थात बेयाव गोहोन्थिया इन्डेक्सआ पावारा एखे एम आरो एम नाथाय हासाया गुबुन गुबुन मोनसेना ए मोनसेना गुबुन मोनसेना बि बेनिखायनो हासाया गुबुन गुबुन हासाया हाइस जागोन पावारा एखे जागोन कमन जागोन गोरोबगोन बेनिखायनो ए टु दि पावर एम इन्टु बि टु दि पावर एम समान समान इज इकुवेल टु ए बि टु दि पावर एम बे जाहैबाय जोंनि नंगुबै अनजिमाफोरनि रोंथारनांगौ मिथिथारनांगौ खान्थि दिन्थिथि खान्थि अनजालु फरायसाफोर बेयावनो जों आरो मोनसे मोनदेरबावो मा मोनदेरबावो जोङो उन्दै क्लासावबो मोनबाय ए टु दि पावर 0 इज इकुवेल टु 1 बियो माबोरै जायो बियो माबोरै जाथावना जायो नायनि फाइव ए टु दि पावर 0 इज इकुवेल टु 1 ए टु दि पावर 0 आलाय मा जोंनाव सोंनाय फैयो बेयो सैथोना बे सोंनाय फैयो गतिके बिनि बेलायाव फोरमान खालामनो थांनायाव जोङो हमनानै लाबाय जायगाखौथ' नांगोन ना जायगा थोनो नागिराखै बेखायनो आं गोजौनिफ्राय लिरनि ए टु दि पावर 0 इज इकुवेल टु 1 सोंनाय फैयो जोंनाव ए टु दि पावर 0 आलाय मा बेयो सैथोना जोंनियाव गोसोआव सोंनाय फैयो बे बेलायाव जों बेनिखायनो सानफुंनियाव हमनानै लाबाय एया हासा बेस एम आरो एन खौ जोङो गोहोन्थि पावार लाबाय आरो जोङो एम समान समान एन लाबाय जिहेतु
a to the power m by a to the power n, a to the power m, a to the power n. A to the power m minus n, a to the power m, a to the power m. जिहेतु मा होनदों m समान समान n, a to the power m minus n, m 1. Herman. अनजालु फरायसाफोर, जोंनाव गोसोआव सोंनाय फैयो a to the power 0 is equal to 1 बे माबोरै जानो हाथावना? नायदो जोंनि नंगुबै अनजिमाफोरनि मावथोंनायनि बेलायाव नाम्बार 5 आव गोलैयो बियो मा जोङो बेयाव a खौ हासा लाबाय बेस m आरो n खौ जों गोहोन्थि लाबाय आरो जों हमनानै लाबावबाय मा m आरो n आ माना समान बेबायदि बेलायाव जों बिनिखायनो मा लाबाय जोङो a to the power m divided by a to the power n समान समान a to the power m divided by a to the power n समान एखे माना बेनिखायनो जोंनि गोहोन्थिनि दिन्थिथिनि जेनाखि मान a to the power m minus n समान समान a to the power m by a to the power m बे मा जाहैगोन दानोबा बे से जाहैसिगोन जिहेतु मानो होनोबा m आरो n नि माना समान बेनिखायनो जोङो गोहोन्थिखौ n नि जायगायाव m फज'योब्ला a to the power m minus m m निफ्राय m थाङोबा मा जागोन गोहोन्थिया लाथिख' जागोन बेनिखायनो a to the power 0 is equal to 1 जों बेखौ मोननो हायो अनजालु फरायसाफोर दिनै जोङो नंगुबै अनजिमाफोरनि मावथेंनायनि जेनाखि मोनबा खान्थि बे खान्थिखौ जोङो दिनै सावरायबाय आरो जोङो नंगुबै अनजिमाफोरनि जोङो गुबुन गुबुन जेनाखि रोंथारनांगौ बिजाबाव थानाय बे सानखान्थि बिजाब सानखान्थिखौ रोंनो थाखाय बेफोरखौ जोङो गोसोआव लानांगोन अनजालु फरायसाफोर जोङो दा नंगुबै अनजिमाफोरनि सायाव इउक्लिडनि उफ्रा राननाय बिखान्थि बेनि सोमोन्दै सावरायनि बेबो नंगुबै अनजिमाजोंनो सोमोन्दो गोनां इउक्लिडनि उफ्रा राननाय बिखान्थि Euclid's division lemma दाजाबथाय रग अनजिमा ए आरो बी होनाय थायोब्ला
किउ आरो आर थायो। जेराव रानजाग्रा रानग्रा किउआ रानगासै आद्रा। गतिके अनजालु फरायसाफोर नायदो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि इउक्लिड्स डिभिजन लेमा बेयाव बेनि थारबुंथि दाजाबथाय रग' अनजिमाफ्रा ए आरो बि जुदि होनाय थायोब्ला बेयाव अब्ला मा जागोन इउक्लिडनि जेनाखि राननाय उफ्रा बिखान्थि बिनि महरा ए इज इकुवेल टु बि किउ प्लास आर जेराव आरआ लाथिख'निख्रुइ देरसिन नङाबा लाथिख'नि समान आरो बे आरआ बेनिख्रुइ जेब्लायबो दुइसिन जागोन। अब्ला जोङो बेयाव जोङो उफ्रा राननाय इउक्लिडनि उफ्रा राननाय बिखान्थिनि जि महर बेयाव जों जायखिनि सिम्बलफोरखौ बाहायदों एआ मा जोङो एखौ जोङो रानजाग्रा होनना बुङो जायखौ जोङो जेनेरेल फर्माव जोंनि राननायाव जों पिजों बाहायो। दा बिआ रानग्रा किउआ रानगासै आरआ आद्रा। अनजालु फरायसाफोर जोङो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थियाव बे महरखौ जों जेब्लायबो लानांगोन। बेयाव आरआ मा होननाय जादों बेयाव आद्राखौसो जेब्लायबो गोसो होनाय जादों। नाथाय आद्रा मोननो थाङोबा जा रानजाग्राबो थानांगोन रानग्राबो थानांगोन। जेराव रानग्राया जोंना बि जानानै दं आरो रानगासेया किउ जानानै दं आरो रानजाग्राया मा जानानै दं ए जानानै दं जायखौ जोङो जोंनि गुबुन राननाय बिमावफारियाव जों पिजों दिन्थियोमोन। अनजालु फरायसाफोर दानिया जोङो बेखौ खालामनो थांनायाव इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि बेखौ खालामनो थांनायाव स्टेप बाय स्टेप आगा जों जायखौ बर'आव आगा होनदों बे आगाफ्राव गोनां बायदियै बिनि फोरमायथिफ्रा बेयाव थागोन। जेरै आगासे इउक्लिड राननाय उफ्रा बिखान्थि सि आरो डि बेनिखायनो आबुं अनजिमा किउ आरो आरफोरखौ मोनो।
जाहाथे मा जायो अब्ला C इजिकल टु DQ प्लास R जेराव D जागोन। अनजालु फरायसाफोर आगासेयाव इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थियाव C आरो D जुदि नंगुबै अनजिमा लायोब्ला बेखौ C आरो D बाहायनानै जोङो मा मोनो बेनिखायनो आबुं अनजिमानि जोंनियाव Q आरो R फोरखौ बेबायदि मोनो जों C इज इकुवेल टु DQ प्लास R जेराव R आ लाथिख'निख्रुइ दुइसिन R आ देरसिन नङाबा लाथिख'नि समान नङाबा बे R आ D नि दुइसिन। दानिया आगानै रादाय बायदियै जुदि R आ लाथिख' जायो जुदि R आ लाथिख' जायो अब्ला D आ C आरो D नि देसासा जायखौ जों HCF होनो आरो जुदि बे R आ लाथिख'नि समान नङा अर्थात लाथिख'निफ्राय देरसिन जायोब्ला राननाय उफ्रा बिखान्थिखौ D आरो R बाहायजायो एबा सानफुंजायो। दानिया आगाथाम बेखौ लिरनो सानासै आगाथाम जुदि रानखोन्दाया लाथिख' जाजासिम मावफारिखौ खालामलांबाय थानो गोनां जायो। बे समाव रानग्रायानो जोंनि दिहुननो गोनां देसासा HCF हायर कमन फैक्टर जागोन।
अनजालु फरायसाफोर जोंनि इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थियाव बे मोनथाम आगाया मोनथामब्लाबो जोंनि सानफुंनायाव स्टेप आरो आगाफ्रा आरो बांसिनबो जाबावनो हागौ नाथाय बे मोनथाम आगाखौ जोंहा गोसो होनांथारगौथार बाथ्रा आगासेयाव इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि सि आरो डि जों सि आरो डिआ गुबुन मोनबो नङा बेयो नंगुबै अनजिमा जोंनि नंगुबै अनजिमा बे सि आरो डिआव बाहायनानै जों मा मोनो बेनिखायनो आबुं अनजिमा किउ आरो आरफोरखौ मोनो माजों मोनगोन जों माबे रादायजों इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थि C is equal to DQ plus R जेराव Rआ लाथिख'निख्रुइ देरसिन एबा लाथिख'नि समान नाथाय बे Rआ D नंगुबै अनजिमानिख्रुइ दुइसिन आगानैयाव स्टेप 2आव जुदि Rआ लाथिख' जायो आद्राया जुदि लाथिख' जायो माने रानजुब जायो रानग्राजों अब्ला Dआ C आरो Dनि देसासा जागोन देसासा हायार कमन फैक्टर HCF जुदि बे आद्राया Rआ लाथिख'नि समान नङा अर्थात देरसिन जायो 1 2 3 4 5 रानग्रानिख्रुइ दुइसिन नाथाय लाथिख'नि देरसिन अर्थात R is not equal to 0 Rआ लाथिख'नि समान नङा जायोब्ला राननाय उफ्रा बिखान्थिखौ जों D आरो R आव बाहायजायो अब्ला बेबायदि जों बाहायजायो एबा सानफुंनो हायो आगाथामाव नायदो जोङो थर्ड स्टेप रानखोन्दाया लाथिख' जाजाब जुदि लाथिख' जायाखै आद्राजों रानजालांगासिनो दङ आद्राजों रानफिनजालांगासिनो दं बेनिखायनो रानखोन्दाया अर्थात आद्राया लाथिख' जाजासिम मावफारिखौ जों खालामलांबाय थानो गोनां जागोन बे समाव रानग्रायानो मा जागोन जोंनि दिहुननो गोनां देसासा बे मोनथाम स्टेपखौ जोङो रायलायदों सानफुंनायाव जेब्ला जोंहा नैबे थार्ड स्टेप थामथि आगानि जेनाखि बाथ्रा बेबायदियै जोङो रानसेयाव आद्राजों रानसेयाव जोङो जुदि लाथिख' मोनाब्ला आद्रा थालांबाय थायोब्ला जोङो रानलांबाय थानांगोन अब्ला जोंनि आगाफ्रा बांनायनिफ्राय बांलांबाय थागोन अनजालु फरायसाफोर जोङो इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिनि जेनाखि आगाफोर स्टेपफोर बेखौ जों दिनै रायलायबाय सेथि आगा नैथि आगा थामथि आगा अनजालु फरायसाफोर नोंसोरनो आं बेखौबो फोरमायबाय जे सेथि नैथि थामथि होनदोंब्ला बे थामथि आगायाव जि दङ जोंनिया आद्राजों राननानै आरो आद्रा ओंखारलांदेरबाय थायोब्ला राननो हानाय रानग्रानिख्रुइ दुइसिन जागौमानि आद्राया रानग्रानिख्रुइ दुइसिन जागौमानि आद्राया जों स्टेपखौ आगाखौ बारायलांबाय थानानै जों बिनि देसासाखौ हायार कमन फैक्टरखौ जोङो दिहुनहैनांगौ जायो अब्लाबो जोंनि रायलायनायाव इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थियाव बे मोनथाम आगायानो जोंनि नंगुबै अनजिमाफोरनि सायाव मावथांनाय जेखियानो जादोला अनजालु फरायसाफोर दिनै बे थार बुंथिनि जेनाखि आगा बेखौ जोङो रायलायबाय फैगौ समाव बिनिनो जों माखासे एग्जाम्पलजों लोगोसे मावथांनाय सानखान्थि सानफुंनाय बेखौ जोङो दिनै समनि आंखालनि थाखायखौ जों सानफुंनाय जायासै नेक्स्ट क्लासाव जोङो आरो बिनि सानफुंनि बेनिखायनो अनजालु फरायसाफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय आङो नोंसोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि होनानै दिनैनि जोंनि क्लास खालामनायखौ जों बेयावनो दोनथ'बाय होननानै फोरमायबाय गोजोन्थों